ओम प्रकाश केरखौथारिजों दिहुनजानाय सिजौ सावथुनखौ दिनै साफागुरिनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव बेखेवजेनदों। सिजौ बर' सावथुन ओम प्रकाश केरखौथारिजों दिहुनजानाय सावथुनखौ गुबुन गुबुन ओनसोलाव देखायनायनि उनाव दिनै चिरांनि साफागुरि इउनिभार्सेल सिनेमा हलाव दिनै बेखेवजेनबाय। सिजौ सावथुनखौ बेखेवनाय हाबाफारियाव आगुनि फावखुंगुरफोरखौ हांख्रायनानै लाबोयो आरो सावथुनखौ बेखेवनानै दिन्थिफुङो। बे हाबाफारियाव सावथुननि सोमोन्दै ओम प्रकाश केरखौथारिया फोरमायोदि गोदोनि भुटान हादरनि सिमनायाव रायजो जानाय बर'फ्रा खस्थ' मोननायखौ लानानै बे सावथुनखौ दिहुननाय जादों आरो उननि समावबो आसामिस रावआवबो राव सोलायनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो आखायाव लादों होननानै फोरमायथियो। ओरैहाय बे सावथुननि बिथोनगिरियाबो बे सावथुनखौ जोबोद मोजां आरो एसामिस रावआवबो नुगोन होनना खौरांगिरिनो फोरमायदों। खुलुमबाय। दिनैनि बे समा सफैबाय 16 सेप्टेम्बर दिनैनि डेटआ। थ' दिनै जथ' माने मा होनो जोंनि बिटिआर एरियानि बर' पपुलेसन थानाय एरियायाव थानाय माने हल सिनेमा हल थ' बेयाव सिजौ मुभिखौ जों रिलिज खालामबाय हल रिलिज। थ' हल रिलिजाव जोंना क'क्राझाराव गल्ड सिनेमा हल दं आरो बङाइगावनि इउनिभार्सेल सिनेमा हल दं आरो टंलानि साया सिनेमा। थ' बेयाव दिनैनिफ्रायनो बुक माइ श'आव रायजोफोरा नायबानो मिथिगोन बबे टाइमाव सिजौ सावथुनखौ मा होनो टाइमिंखौ मिथिगोन आरो। थ' बेथ' जाहैबाय माने मुभि रिलिज खालामनाया जाहैबाय। नोंथाङा सोंनाय बादि आर्टिस्टफोर लिंहरनाया एक्सुवेलि गोबाव सम जोंना कभिडआव जोंना एक्सुवेलि आर्टिस्ट मिटबो जायाखैमोन जेबो जायाखैमोन। थ' जिहेतु सिजौ मुभिया इन्डियान पेन'रमायाव मोननायखौथ' नोंथांमोना मिथिखाबायनो आरो इन्टारनेसनेल अनेक एवार्ड मोनदों। थ' आंना खोथाया जाहैबाय मा बे एक्सुवेलि मोजाङै जुदि मा होनो नायनो सानोबा बेखौ बिग स्क्रिनावसो थारमाने सिनेमा हलावसो बुस्थुखौ बेरखाङो। बेनिखायनो आं जोंनि जि सिनेमा लाइननि जोंनि कलिगफोरखौ आं माने मा होनो लिंहरनाय जादों। थ' अनेक आर्टिस्टआनो दिनै बेयाव गेट टुगेदार टाइपनि बेयाव फैजोबदों। थ' आं बिराद मोजां मोनदों मानोना एक्सुवेलि प्लेनिङा हरखाबैसो जादोंमोन आंना। साननै सिगांल' आं आर्टिस्टफोरखौ कल खालामदोंमोन अनेकानो माने फैयाखै खिन्थु मेक्सिमामानो फैदों। थ' बेयाव दिनै गेट टुगेदारखौनो बुंनांसिगोन आरो अनेक सिनियर आर्टिस्टफोरखौबो आं लिंदोंमोन आरो जुनियर आर्टिस्टफोरबो दं। थ' आं गासैखौबो लोगो मोननानै गोबाव सम अनेकखौनो लोगो मोनाखैमोन आं दिनै लोगो मोनबाय। दा मुभिखौ नायगासिनो दं। दा मा बुङो अनेक मिडियायावनो आं बुंखांबाय एक्सुवेलि बे मास्लादार फिल्म टाइप नंखाया। बे जाहैबाय बै समनि 1958नि बिफर 1958नि स्ट'रिखौ लानानै बानायनाय जादों। इन्ड' हिस्ट'रिकेल आरो बेखौ इन्ड' भुटान एरियायाव जा माने बर' एरियाफोर बिसिनि एरियायाव गोलैयोमोन रायजो जानायफोरनि मा असुबिदा जादोंमोन माबादि माने गंगारफोरा बाहायोमोन जेब्ला माने नोंना टेक्स जेब्ला मोनामोन। थ' बेखौ लानानैनो मोनसे माने उन्दै गथ'नि जायनि प्रटगनिस्टनि नामानो जाहैबाय सिजौ। थ' बेखौ बेस खालामनानै जों स्ट'रिखौ बानायनाय जादोंमोन। थ' स्ट'रिया बेनि गोजौआवनोसै आरो। सानबेसे सोलिगोन बे सिजौ सावथुना सिनेमा हलाव? सिजौआथ' 1 उइकथ' ओरैनो सोलिखागोननो हलाव। थ' जुदि रायजो राजाफोरा जुदि माने मा होनो नायफैयोबा हला जुदि बुक थाबाय थायोबा 1 मान्थबो सोलिनो हागौ। बे हलजों खोथासै आरो रायजोफोरनि अनसायनायनि सायाव। रायजोफोरनि अनसायनायनि सायाव आरो। दिनाव खनबेसे देखायनायनि टारगेट लादों? टारगेटआथ' एक्सुवेलि हलनि अनारासो खालामो बेखौ अडियेन्सनि गोजौआवसो जायो बेसे फिलाप जायो। थ' बै हिसाबाव प्लेन खालामनानैसो बिसोरो खालामो आरो। साप'ज हमना ला क'क्राझाराव सानसेयाव 4 गाहाम देखायनो हायो। जुदि जोंनि सिजौ मुभिखौ जुदि रायजोफोरा अनसायोबा होमबा बै स्क्रिनाव गासैबो स्क्रिनावनो बेखौ देखायनाय जागोन। आरो जोंनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव स्क्रिन होनो थाङोबा 3 दं 3D 2D। थ' बेयाव अनारा बुंनाय बादिबा फार्स्टआव जोंना 3 श' दं ओमफ्राय बिनि उनाव आरो बारायनानै होगोन होनदों। ओमफ्राय साया सिनेमा हलावनो बिदिनो अनारा बुंदों जे रेसपन्सनि सायाव आरो बुस्थुखौ। नोंथाङा सावथुनखौ देखायनायाव माबायदि अनसायनाय मोनगोन बायदि लोगो सावथुन सिनेमा हलाव देखायनायाव रायजो राजानि माबायदि दासिमाव 4 जायगायाव देखायनायाव माबायदि खौरां फैदों दासिमाव नोंथांनियाव? आंनाथ' रायजो राजानि सेम
बिसास दंखायो जे रायजो राजाफोरना मोजां मोनगोन मानोना आलादा जायगायाव अनेक आं अननाय मोनदों दा लास्ट जोङो गवायावबो बेखौ स्क्रिनिं खालामदोंमोन बेंगालरावबो खालामदोंमोन आरो गुबुन गुबुन हादोरावबो खालामदोंमोन थ' बिनि रेसपन्सआथ' अनेकनो मोजां थ' बिनि आरो जोंनाथ' आरो बेयाव लकेल जाहैबाय थ' अननायखौ मोनगोन सानो आरो दिनैनि बे हलाव जिखिनि जायगायाव देखायदों माबायदि मानसि जादों होननानै नोंथाङा मानसियाथ' दा नोंथांमोना बुकमाइ श'आव नायबानो मिथिगोन फुल श' जानानै दं बे बर'आव एक्सुवेलि बुंनो थाङोबा हिस्ट्रिखौनो बुंनांसिगोन मानोना दिनैनि डेटआव फुल माने बुक जानानै दं दा जाय माने बर' रावखौ बुजिया बियो गुबुन हारियाबो नायनो साबटाइटेल जोंना बे मुभियाव साबटाइटेल मोनखागोन आरो एनादार 2-3 मान्थ्सनि उनाव जों एसामिसावबो डाब खालामगासिनो दं थ' जोंना प्लेनिङा जाहैबाय जों आफ्टार 3 मान्थ्स बा 4 मान्थ्स जोङो अल आसामाव जों रिलिज खालामगोन अल आसामाव जोंना 50+ जोंना हल दं थ' जोंना प्लेनिं सोलिगासिनो दं माबायदि जों नेक्स्ट स्टेपखौ लागोन जाहाथ माने एक्चुवेलि खोथाया जाहैबाय जिहेतु बे इन्डियान पेन'रामायाव एभ्रि इयार 24टा बेस्ट इन्डियानि बेस्ट फिल्मा सेलेक्ट जायो थ' सिजुआबो बिनि मोनसे जिहेतु थ' बेनिखायनो आं सानो आसामनि रायजो राजाफोराबो नायथों बेनिखायनो आं हर रिलिजखौ एसामिसाव सानदों आरो नोंथाङा बे सावथुनखौ दिहुनखांनायनि उनाव दायो नोंथाङा गोबां रायजोफोरजों अनसायनाय मोनदों नोंथाङा माबाफोर सानदों नामा दिनैनि दिनाव दे बर' सावथुनाबो मोनसे गोजौ थाखोनि सिनेमा हलाव जायगा देखायनो जायगा मोननाय मोनसे केटेगरि जाफिनबाय फिलिंसआ माबायदि मोनदों प्रेजेन्ट आंथ' 2002निफ्रायनो एक्चुवेलि आर्टिस्ट लाइनाव दं थ' एक्चुवेलि प्रडिउसार हिसाबै फार्स्ट टाइम आं थ' आंना आवगायावबो सिमां दंमोन जे आंनि मुभि मोनसे आं जेब्ला खालामगोन होमबा गेदेर सिनेमा हलाव आंनिबो मुभिया माने देखायनायखौ आंना सिमांमोन आरो दिनै बे सिमाङा एक्चुवेलि आं बुंनो थाङोबा साक्सेस जानाय बादिनो मोनबाय आंनि सिमाङा ফুলফিল जाबाय মানে ভাল লাগিছে হাউচফুল আপোনাৰ বাকীকেইটা শ্ব' হাউচফুল গৈ আছে চ' এতিয়া প্ৰিমিয়াৰ শ্ব'টো হোৱাৰ পিছত যোনখিনি গেষ্ট আহিছে তেওঁলোকৰ ৰিভিউটো শুনিবলৈ ৰৈ আছোঁ আৰু এইটো আমাৰ ফাৰ্ষ্ট ফেজৰ ৰিলিজ হয় বড়ো ভাৰ্জনৰ ৰিলিজটো এতিয়া আমি মানে ষ্টাৰ্ট কৰিলোঁ আজিৰ পৰা চ' এছমিছ ভাৰ্জনটো আমি এইটো ইয়াৰৰ লাষ্টত এৰিম চ' আমি বিচাৰি আছোঁ যে এইখন চিনেমা মানে যিমান পাৰোঁ আমি সিমান অডিয়েঞ্চৰ ওচৰলৈ যাওঁ অকল মানে বড়ো ভাষা কোৱা বা বড়ো ভাষা বুজি পোৱা মানুহখিনিয়ে নহয় চবেই চাওক যাতে সেই লেংগুৱেজ বেৰিয়াৰটো আমাৰ অসমত নাথাকে ট্ৰাইবেল ভাষাৰ চিনেমাও মানুহে চাওক আৰু যিবিলাক মানুহে ট্ৰাইবেল ভাষাও নাজানে তেওঁলোকেও যেন এই চিনেমা চাওক চ' আমি চেষ্টা কৰি আছোঁ তাকে চ' হোপ চ' চব যেন ভাল হওক ছাবটাইটেল আছে ইংলিছ ছাবটাইটেল আছে আৰু অসমীয়াত আমি যেতিয়া ৰিলিজ কৰিম তেতিয়াও আমি চাগে মষ্ট অফ ছাবটাইটেলছ ৰাখিম এক্টাৰ্ছটো আপোনাৰ ওম প্ৰকাশ আছে গম পায় আৰু পেঞ্জি আছে জয়ন্ত নাৰ্জাৰী আছে তো বিশেষকৈ জয়ন্ত নাৰ্জাৰীৰ লগত মোৰ কাম কৰি বহুতেই ভাল লাগিছে তেওঁ ভাল এক্টাৰ বুলি মই শুনি আছিলোঁ আৰু তেওঁৰ কাম চাইছিলোঁ তেওঁৰ নাটক চাইছিলোঁ চ' এজ এন এক্টাৰ তেওঁক যেতিয়া মই এক্সপ্ল'ৰ কৰিবলৈ এটা স্পেচ পাইছোঁ মোৰ বহুত ভাল লাগিল মানে বড়ো ভাষা মই সৰুৰ পৰা শুনি আহিছোঁ মোৰ মা বড়ো হয় আৰু মাৰ ফালৰ পৰা মোৰ দাদা ওম প্ৰকাশ তেওঁ বড়ো হয় কিন্তু মই বড়ো ভাষা বিশেষ তেনেকৈ বুজি নাপাওঁ কিন্তু এই ষ্টৰিটো আমাৰ যিহেতু বড়ো এৰিয়াজত এই ছিষ্টেমটো যোনটো শ্লেভাৰী ছিষ্টেম আছিল ভূটানত বহুতখিনি বড়ো মানুহ মানে এই ছিষ্টেমটোৰ কাৰণে তেওঁলোকৰ বহুত মানে জীৱনত অসুবিধা হৈছিলে তেওঁলোক বহুত ছাফাৰ কৰিছিলে শ্লেভ হ'বলগীয়া হৈছিল চ' সেইটোৰ কাৰণে মই ভাবিলোঁ যে চিনেমাখনৰ লেংগুৱেজটো বড়ো ৰাখোঁ আৰু মানে মই বড়ো লেংগুৱেজ ফিল্ম মেকাৰ বুলি নিজকে নকওঁ মই জাষ্ট ফিল্ম মেকাৰ হয় মই বিভিন্ন লেংগুৱেজত এক্সপ্ল'ৰ কৰিব ইচ্ছা আছে চ' মোৰ আৰম্ভণি যে বড়ো লেংগুৱেজটো হৈছে মই বহুত ভাল লাগে সেইটো কথা ভাবি কেতিয়াও ভবা নাছিলোঁ যে বড়ো লেংগুৱেজেৰে আৰম্ভ কৰিম চ' তাকে ফেজৰ ৰিলিজ হয় বড়ো ভাৰ্জনৰ ৰিলিজ এতিয়া আমি ষ্টাৰ্ট কৰিলোঁ আজিৰ পৰা চ' এছমিছ ভাৰ্জনটো আমি এইটো ইয়াৰৰ লাষ্টত এৰিম চ' আমি বিচাৰি আছোঁ যে এইখন চিনেমা মানে যিমান পাৰোঁ আমি সিমান অডিয়েঞ্চৰ ওচৰলৈ যাওঁ অকল মানে বড়ো ভাষা কোৱা বা বড়ো ভাষা বুজি পোৱা মানুহখিনিয়ে নহয় চবেই চাওক যাতে সেই লেংগুৱেজ বেৰিয়াৰটো আমাৰ অসমত নাথাকে শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ
আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ